नै आगै सोमखोर नों अफिसावसो थांनो ओंखारबाय? औ आब' माथोमोन? नोंखौ अनजालुआ दा 10थासोआव क'क्राझार मोनफैगोननो। नों ओंख्रिफोर लायग्रोजागौमोन ना, सोरबा लोगोबो फैफादोंनो गुवाहाटि सहरनि। सोर जानो बेलाय आब'? बेवाइसो हागोन बियो। आरो मा ओंख्रि लायग्रोनो? अफिसाव थांबाल'सो नै हौवाया खामानि गैखाया बेवाइफोर फैगोनफ्राव। थां आब' मनाखौ लायग्रोदो थां। आव सावा र' थाथ'। न' आगै हा मा माथो लाबोनांगौ आब'? दाउखौ न'निखौनो सिथानो सानबायमोन आं। नों जिखुनु बाजारावल' थांग्रोदो। मा नांगौ दा फन खालामनानै खिथाहरनोसां। जागोन दे आब'। नै दानो थानानै दानो फैफिनगोन आं। जेरावबो थांखाया आं दिनै। फागला दे थांदो थां। इसोरनि अननायाव जालांनाय जाथायफोरखौ बावलांजोबनानै बेबायदिनो अरायनि थाखाय खुसियै थाबाय थाबा हामसिगौ। दिनैसिम गावनि आंगो फिसायखौ नागारना गुबुनजों हाबा जाहैफिननाया गोबां सम बारलांबाय, नाथाय दिनैसिम खनसेबो फन खालामाखै, खनसेबो न'आव फैयाखै। आब'? आब'? नै आगै नोंसोर सफैबाय? औ आब'। अरायबो खुसि गोजोनै थाबाय थानो हाथों सनाफोर। रावनिबो नोजोर दानांथों। ओमफ्राय आदायालाय आब' न'आव गैया नामा? नोंदाखौ बाजाराव थिनहरदों आङो मैगं लायनो। लोगो मोनबोआखिसै नामा? गैया आब', लोगो मोनबोगाराखैथ'। फै आगै सिङाव फैग्रोदो। हेल' लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननो मोनसे जोबोद मोजां गेलेग्रानि सोमोन्दै खोन्थानो सानदों, जेराव नोंथाङा देरहानो हागोन। बेनो जाबाय 1x bet, जेराव नोंथांनि सिमांखौ थारैनो जाफुंसारहोगोन। वार्ल्ड कापआ जानो थांगासिनो दङ, बेयाव माखासे सोलायनाया लाबोदों। बेवहाय रांल' नङा, बेवहाय नोंथाङा कार, आइफन, लेपटप आरो गोबां बायदिबो मोननो हागोन। आरो नोंथाङा बे एप्सआवहाय बेटिं खालामनाय स्करखौबो लाइभ नायनो हागोन। आरो बेवहाय गोबां मोजां गेमफोर दङ, जेरै मुंदांखा केस गेम। आरो नोंथाङा जुदि आंनि प्रम कड VIVOX1 खौ बाहायोब्ला फार्स्ट डिप'जिटनि थाखाय रेजिस्ट्रेसनावनो 26,000 बोनास मोनगोन। आरो नोंथाङा देरहाना मोननाय रांखौ गोरलैयैनो उइद्रबो खालामना लानो हागोन पेटिएम एबा बेंक एकाउन्टनि गेजेरजों। लिंक आरो प्रम' क'डआ कमेन्ट पिन खालामना होनाय दंखायो। गोजोन्थों। आंनि बे नंखाय सन्देहआनो दिनै आंखौ बे लामासिम लाबोबाय। दिनै आंहा बे लामासिम फैनांनायाव रावनिबो जेबो दाय गैया। जाहोना दिनै आंनि बे अख्रा गोसोआसो आंखौ बे लामासिम लाबोदों। सोर अनगोन, सोर सहाय खालामगोन आंखौ बे दुखुनि समाव? गावनि आंगो फिसायखौ नागारनायनि उनाव आंनि खालाय सोलेर आरो मैला गोसोखौ लानानै माबोरै थांगोन? जाहोना आंनि आइया आंखौ खनले बुंदोंमोन, आंखौ गोरोन्थि लामा दाला, माब्लाबाबो खुसि थानो हानाय नङा होननानै। नाथाय आं आंनि अख्रा गोसोखौ लानानै आगान सुरदों। दिनै आं आंनि अख्रा गोसोनि फिथाइखौ आं मोनबाय आरो आं बुजिबायबो। मानसिनि अख्रा गोसोआ मानसिनो खुसि होनो हाया आरो आं बे फिसा खोथाखौ बुजिनो गोबां सम लाबाय। दा आंहा फाग्लि बायदि बिबायनानै जानायनि अनगा जेबो राहा गैला, मानोना आंनि गोरोन्थिया रावनिबो थाखाय निमाहा होजाथाव नङा। गाबै थैलांगोन, फाग्लि जालांगोन, थेवबो आं जिउआव रावखौबो दुखु होला। आब' नै मना दोनै फैदो। ओमफ्राय अनजालु मोना सफैयाखै नामा आब'? सफैबाय, 1 घन्टायानो जानलांबाय। दुगैखांनानै आलासिखौ गामि देखायनो होननानैसो लांगारबाय बे। है, बेवाइखौ नायनो होननानैसो हाखु दाखु फैलायदोंमोन आंहा। हाखु दाखु फैनायखायनोसो एथ'ग्राब लेट जाबोदों। ओमफ्राय माथो नुनाय नंला बायदि नायनो लुगैथारखो आवसाव। दा फैबा नुगोन ना, सना लोखि माइनावसो नोंना बेवाइया।
हेलेना नों क'क्राझाराव फैनानै गोसोखौ माबायदि मोनदों? दा बुंसै अनजालु थांफिननोसो बाबाय आं। गामिनि नुथाय गामिनि आबहावा स्पेसियेलि नोंनि आब'नि आंखौ बरायनाय सोमोनांथाव। थारैनो सहर आरो गामिनि गेजेराव हा अख्रांनि फाराग दं। नों थांफिननो बाबाय होनबानो जायो। नोंस्रानि आफाया मा बुंहरामोन बावबायबो नामा? आफानि खोथायाथ' जागोन दे, सानैजों गोरोबनानै लाखिगोन। बाय द वे आइ लाभ भिलेज। आच्छा नोंसिनि बाजैया न' नागारनानै मानो थाङा? जाहोना मा? बे टपिकनि सायाव रायलायाबाबो जागोन दे। आंबोथ' बे न'नि मेम्बार जाबायना, आंबोथ' मिथिनो लुबैयो। खिथाना जास्ट सर्टलि। अके देन, खोनासं दे बिदिब्ला। आब' बेफोर मा? दिनै जोंनि न'आव बेफोर मा सोलिदों? बियो दिनैनिल' बाथ्रा नङा आगै, सामफ्रामबो जेब्लायबो बिदिनोसै। बिसिनि नांलायनाय बुंलायनाय बाथ्राफोरखौ खोनायोबा आंहासो टेनसनजों बायदिसिना सानफ्लांलायलाङो। बेफोरनि जाहोना मा आब'? नोंहा बेफोरखौ सोंनो मिन्थिनो बैसो जायाखै आगै। नों बेफोरखौ सोंनानै टेनसन दाखालाम। आं मिथिगौ आब', आंहा थोजासे बैसो जायाखै। नाथाय आंबो बे न'खरनि सोमोन्दै आंहाबो मिथिनो मोन्थाय दं आरो थोजासे बुजिनो हानाय कुवालिटि दं। नोमबाजैया सामफ्रामबो अफिसाव थाङोब्ला नोंदाखौ सोरबा सिख्लाजों बेरायहैयो, सोरबा सिख्लानो थाखा हरो होननानै सन्देह खालामबाय थायो। ओंखाम ओंख्रि खुरनानै जाहोआ, बायदिसिना बाथ्राजों लाजि फोनाङो। बेबायदिनो जाबोगासिनो जोंनि न'खराव। मोनसे समाव नों जेब्ला उन्दैमोन, जोंनि बे न'खरा आइ आफाजों जोबोर मिनि खुसि रंजा बाजामोन। जेब्लानिफ्राय आइ आफा गोमालांदों, नोंदाया नोमबाजै लाबोदोंमोन, बे दिननिफ्रायनो बे न'खराव मिनिनाय रंजानाया गोमालांदों। आब', बे न'आव आं बारा गोबाव थानो हानाय नङा खोमा। बे न'आव थाबाय थानांगौबा आंनि फरायनाया एसे गोदाव सोराव जागोन। आंबो साना जे नों बे नोरोगाव थाबाय थाथों होनना, नोंनि फरायनाया गोदाव सोराव जाथों होनना आंबो बे बाथ्राखौ लानानै नोंखौ बुंनो सानखादोंमोन। आब', आं सानाखैमोन जे बेसेबांबा गोबावनि उनाव न'आव फैनानै बेफोरबायदि नुफैगोन होननानै। आब' नों जिरायथ', बारा सिन्था खालामनाङा, गासिबो थिग जाजोबगोन। आंनि बे खोन्थानाय बाथ्राजों मा बुजिखो नों हेलेना? बेनो जे मानसिनि अख्रा गोसो आरो नंखाय सन्देह खालामनाया न'खर आरो सोमोन्दोखौ फोजोबस्राङो, जायखौ नों आंनि सायाव 1% मोननाय नङा। थौ थांसै बिदिब्ला। हेलेना आगै, नोंस्रा न'आव सोर सोर दं? बाजै, जोंहा न'आव बाबा आरो आंल' दं। जोंहा बाबाया डिके कम्पानिनि एमडि। बाबाहा आंनि अनगा आरो आहा बाबानि अनगा रावबो गैया। बेखायनो जोंहा बाबाया आंखौ गोबां अनो। दायो नों गावखौ बिफाल' दं होनना दा सानसै सना।
नोंसोर सानैनि सोमोन्दोखौ नोंसिनि बाबाया मिन्थिखायोफा? मिथिनोल' नङा बाजै, अनजालुनि दानि फरायनाया जोबब्ला बाबाया डिके कम्पानिखौ सालायनोसो थिनबावबाय। आरो आं दा क'क्राझाराव फैनायनि फुल रेसपन्सिबिलिटियानो अनजालुनि। आंहाबो साख्रिखौ गारनानै बेवहाय मोननै कम्पानि मावनांसिगोनलै गुवाहाटियाव। ए नोंहाबो बिब'खौ आनि थानि गालांनानै गुवाहाटियावसो थांनो सानबाय आरो? नोंखौ गुमैनो फानहरग्रोनोसै ब्रा आब', ओमफ्राय आं थांनोसै। आव सावा। फैदोलै मा एफा गोबाव देलायबाय थाखो नोंसोरलाय? दा मोनाबोगोनसो माथो बिदिब्ला। रहाय मा इसे हाखु दाखु गावहा देलायखांनायखाय। ओमफ्राय गारिया माजों थांनांगौ जाखो? खाथियावलाय मानो गारि नांबावगौ बाल, थौदो थाबायलांदिनि। आदा, ओंखाम उखैदोंमोन, फैसा 20 थाखा हरलाय। नोंनि हालोदा मानो बिदि जाखो सिमा? सिमा आगै, नोंनि हालोदा माब्रै बेफोरबायदि जाखो? आंनि बेफोरबायदि हालोद जानांनायाव आंहा जेबो दुखु गैया बाजै। दुखुआ बेसो, दिनै सना बादि बिबाजै, सना बादि न'खर, सना बादि फिसायखौ नागारनानै आलाय सिलाय खालामदों। बिनि फाबानो दिनै आंखौ आलाय सिलाय खालामफिनबाय। नाथाय आगै, नोंनि बेफोरबायदि हालोदा माब्रै जाखो? आंनि सना बादि न'खरखौ नागारनानै फैखांनायनि उनाव आंनि अख्रा गोसोखौ लानानै आं गुबुनजों हाबा जाफिनदोंमोन। दिनै आं जायजों हाबा जानानै न'निफ्राय होखारहरजादों, बेनिबो जेबो दाय गैया। बियो आंखौ दिनै गावनि न'निफ्राय होखारहरदों। जाहोना दिनै आंनि मोदोमाव सोमखोरनि दान मोनब्रैनि गथ' दं। आं मिथिगौ सोमखोर, आं गोसो जानानै नोंनि सायाव इनाय अनागार खालामदों। आंनि बे गोरोन्थिया रावनिबो नोजोराव निमाहा होजाथाव नङा। दिनै बे फिसा गोरोन्थिखौनो बुजिनो आं गोबां सम लाबाय। नोंसोर आंखौ आंनि थासारियावनो गोसोबादि हगारनो हागोन, नाथाय थांनायनि सिगां आंखौ निमाहा होलां। आं आंनि मावनाय पापनि निमाहा मोननो लुबैयो। नों आंखौ बुंनो थांदोंमोनब्लाबो नोंनि थाखाय आंनि अननाया गोमाना थाङाखै सिमा। दिनै आं नोंखौ बे थासारियाव गारनानै थाङोब्ला आंनि थाखाय जिउआव बेनो देरसिन पाप जागोन। जिखुनु हालोदावनो आं नोंखौ हारसिं गालांनो हाया। सिमाय, नों माबोरै बिदि जाखो? सिमाय, नोंखौ नागिरनानै बेसेबांबा गोदाव सोराव जादों आङो, नाथाय नों दिनै बे थासारियाव। दिनै बे थासारिया गोदान लामा, गोदान गियानसो फोरोंदों आयै। दिनै नोंनि जावले जावले बुजायनायावबो आं नोंनि खोथा खोनासङाखै, गावनि देरसिनफोरनि खोथा मानियाखै, न'खरनि बेरेखा जादों। बाजैया नोंखौ डाइरेक्टलि बुंनो सानाखै, नाथाय बियो थार। जुदि संसाराव थांनानै थासान्दि खुसियै थानो लुगैदोंब्ला सोरबा सासेनि जानानै था, समा जेरैखि जाया मानो। सन्देहखौ गोजान खालामनानै अननायखौ खम दा खालाम। मानोना बे संसाराव जिउजों हास्थायग्राया गोबां खम, नाथाय जिउजों गेलेग्राखौथ' गोबां मोनगोन। फननिफ्राय फट'आबो डिलिट जानो हागौ, फननिफ्राय नाम्बाराबो डिलिट जानो हागौ, नाथाय गिबि बिसि आरो फिसायनि सोमोन्दोआ हाबानिफ्राय लानानै गासै मिनि खुसि समफोरखौ जिउनिफ्राय खोमोरनो हाया।
दिनै नों जे थांखिखौ लानानै जोंनि न'निफ्राय ओंखारबोदोंमोन गोरोन्थिजों नों संसारखौ मोजाङै मोनजायोमोनब्लाबो सम सम नोंनि फिसायनि अननाया नोंनि गोसोखौ खामलि होगौमोन। आगै नों बे गोरोन्थिखौ बुजिनायाव गोबां सम लादोंब्लाबो दिनै जों नोंखौ मुगैयाखै। आंखौ निमाहा होदो बाजै। दिनै नों आंखौ गावनि फिसा हिन्जाव बायदि अनोमोन, सिगां जेरैबायदि अनोमोन आं दाबो बेबायदिनो अनफिनजानो लुबैयो। आंखौ निमाहा होदो बाजै, आंखौ निमाहा होदो। जाबाय आगै जाबाय। जोंनि न'खराव इसोरनि अननायाव बेफोरबायदि सन्देहआ दाफैबावथोंसै।